लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोदान आरो जोबोद गोनां भिडिअ लाबोदों। बे जाहैबाय फार्स्ट वमेन इन इन्डिया, माने भारतआव बयनिख्रुइबो सिगांसिन सोर आइजोआ बबेयाव मा बिबान मोनजेनदों एबा मा मोननो हाजेनदों, बान्थाफोर बिबानफोर बेनि बागै नोंथांमोननो लाबोगोन। आरो बियो गासै 20थासो जागोन कुइसनफ्रा, जाय मोनफ्रोमबो एग्जामनि थाखाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट सिलेबास। दानिया फैदो बाहाय फारि फारि जागायलांदिनि। दा बेबायदि बाथ्राफोरखौ नोंथांमोना गावबागाव नागिरनो हायो, नाथाय अदेबानि बेयाव खेबसेनो ज' होनाय जादों, ओंखायनो नोंथांमोना बाहाय सुबिदा मोनगोन। दा फैदो बाहाय दङ फार्स्टआव, हु इज द फार्स्ट वमेन प्रेसिडेन्ट अफ इन्डिया। बेयो जोबोद गोरलै, बयबो मिथिगौ आरो बेखौ गोबाङानो नुखाबाय। बे जाहैबाय प्रतिभा पाटिल, आरो जाय बिथाङा डक्टर मनमोहन सिं बिथां प्राइम मिनिस्टार जानाय समाव बिथाङा प्रेसिडेन्टमोन। आरो बेयाव जुलाइ 2007 बिनिफ्राय जागायजेननानै 2012 जुलाइआव बिथांनिया जोबहैफिनदों, आरो बिथाङा 12 प्रेसिडेन्ट अफ इन्डियामोन। दा बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव, हु इज द फार्स्ट वमेन गभर्नर अफ इन्डियान स्टेट, माने भारतनि बबे रायजोआव गिबिसिन गभर्नर बिबान मोनजेननाय, आरो बेयो जाहैबाय आइजोआ। बे जाहैबाय सरोजिनी नाइडु, आरो बिथाङा 1947निफ्राय 49सिम बिबान मोनदों, आरो बिनि स्टेटआ जादोंमोन उत्तर प्रदेशआव। उत्तर प्रदेशनि फार्स्ट बिथाङा वमेन गभर्नर जादों, आरो बिथाङानो भारतनिबो फार्स्ट वमेन गभर्नर अफ इन्डियान स्टेटनि बेलायाव। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट वमेन प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया। प्राइम मिनिस्टारनि बेलायाव वमेना जोंना इन्दिरा गान्धी, बयबो बेखौ मिथिगौ। दा बिथाङा माला जादोंमोन होनदों, 1980 1984 जादों बिथाङा, आरो थार्ड टाइम प्राइम मिनिस्टारमोन बिथाङा। आरो बिथाङा प्राइम मिनिस्टार जानाय समाव प्रेसिडेन्टआ जेल सिं बिथांमोन। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट वमेन चिफ मिनिस्टार अफ इन्डिया। CM जाजेननाय गिबिसिन भारतनि आइजो, बेयो जाहैबाय उत्तर प्रदेश रायजोआव जादों, आरो इण्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय जादोंमोन। 1963 to 67सिम बिथाङा बिबान लादों, आरो बिथाङानो जाबाय सुचित्रा कृपालानि बे बिथाङा। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव, हु इज द फार्स्ट वमेन IPS अफिसार। IPS अफिसार फार्स्ट होनबा बिथाङानो जाबाय किरण बेदी। बिथाङा जोनोम मोनदोंमोन अमृतसराव, इन्डिया, 1949। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट वमेन DGP बिबान मोनजेननाय भारतनि सोर आइजो होनदों, बे जाहैबाय कान्चन चौधुरी भट्टाचार्य, आरो बिथाङा जोनोम मोनदोंमोन सिमला, हिमाचल प्रदेशआव, आरो थैदोंमोन मुम्बाइ, महाराष्ट्र, 2019आव, जोनोम 1947। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट वमेन IAFS इन्डियान फरेन सार्भिस। दा बेयो जाहैबाय सनिरा बेल्लिफा मताम्मा बिथां, आरो बिथाङा जाहैबाय बिराजपेट, कर्नाटकआव जोनोम मोनदोंमोन 1924, आरो थैदों 2009 बांगालराव। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव, हु इज द फार्स्ट वमेन IAS अफिसार इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसनि। बे जाहैबाय अन्ना राजा मालहत्रा बिथां, आरो बिथाङा केरेलायाव जोनोम मोनदोंमोन 1927, बिनिफ्राय थैदों सेप्तेम्बर 2018। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट वमेन प्रेसिडेन्ट अफ इन्डियान नेशनेल कंग्रेस। बे जाहैबाय एनी बेसान्त, 1917आव जादोंमोन। बेखौ बयबो फ्राय हिस्ट्रियाव मिथियो, आरो फ्राय बेयो कुइसना फैयो। बेनिफ्राय हु इज द फार्स्ट इन्डियान वमेन डक्टर। बे जाहैबाय आनन्दी गपाल जशी, बे बिथाङा। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव, हु इज द फार्स्ट इन्डियान वमेन टु क्लाइम माउन्ट एभारेस्ट। आरो बिथाङाथ' खेबनै खेबथाम गाखोबाय। बे जाहैबाय जोंहा बयबो मिथिगौ बेखौ, बासेन्ट्री पाल, जाय बिथाङा उत्तराखन्डनि 1954आव जोनोम मोननायमोन। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट इन्डियान वमेन टु गो टु द स्पेस। बेखौथ' जोबोर गोरलै, कल्पना चावला, 1997आव। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट इन्डियान वमेन टु बिकाम मिस इउनिभार्स। बे जाहैबाय सुस्मिता सेन, बयबो मिथिगौ, बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोदोंमोन आगोलावबो, 1994। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट इन्डियान वमेन जास्ट अफ सुप्रिम कोर्ट। बिथाङा जाहैबाय प्रतिमा बेबी। बे जाहैबाय सुप्रिम कोर्टनि फार्स्ट आइजो वमेन जास्ट। बिथाङा जोनोमा जादोंमोन अक्ट'बर 1989, आरो थैदों 1992। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट इन्डियान वमेन टु वाइन अशोक चक्र बान्था मोननो हानाय फार्स्ट आइजो। बे जाहैबाय नीरजा भानत बिथां, 1987आव। आरो बेनिफ्राय अस्कार बान्था मोननो हानाय, बे जाहैबाय गिबिसिन आइजो भारतनि, भानु आदित्य, 1983आव। बेनिफ्राय दङ नबेल प्राइज मोननो हानाय, फार्स्टआव वमेन नबेल प्राइज मोननो हानाय जोंनि भारतआव मादार टेरेसा, बयबो मिथिगौ, 1979। बेनिफ्राय दङ, हु इज द फार्स्ट वमेन टु गेट भारत रत्न बान्था मोनजेननो हानाय, इन्दिरा गान्धी, 1971। बेनिफ्राय वमेन टु बिकाम मिस वर्ल्ड जाजेननो हानाय बयनिख्रुइबो गिबिसिन भारतारि आइजो, बे जाहैबाय मिस रिता पारिया,
रिटा फारिया 1966। दा बेखिनि आरो बिनिफ्राय गुबुन गुबुन माखासे दंबावो बेफोरखौ नोंथांमोननो उनावहाय लाबोनायनि खाबु मोनगोन आरो बेनि अनगायैबो सिगाङाव बानायखानाय गोबां भिडिअफोर दङ डिसक्रिपसनाव लिंक दं, बाव थांनानै नायबानो जाबाय। गोजोन्थों।